खुलुमबाय गिबियाव नोंथांमोनखौ गोजोन बड'लेण्ड इउट्युब चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। नोंथांमोनहा गोजोन बड'लेण्ड इउट्युब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम अन्नानै खावलायनाय थाबाय। गिबि रादाबाव दं मैया गिबिसिन मावफुं आफाद हाग्रामा सरकारनि मावफुं आफादनि मेल जथुमनाय जादोंमोन। बिथांमोनहा बे सावरायनायाव गोबां डिसिसन लायो। दा बे सावरायनायाव डिसिसन लानायफोरखौ हाग्रामा महिलारि बिथाङा फोसावनाय जादों। PMAY नि जरिबाव बिथाङा गोबां भुलफोर नुदों। गोबां मोननांगौ मानसिफोरा मोनाखै आरो मोननाङैफोरासो लिस्टआव गाखोनानै दं होननानै बिथाङा बुंदों। दा बेफोरखौ मोजाङै माबाफिननानै नायफिनजोबनानै जुदि मोननांगौ मानसिया थालांनानै दङ जाय बिसोरनि नामखौ सोसननाय जागोन आरो जायफ्रा मोननांगौ नङा बा सासेयानो गंथाम गाहाम बिदि नामबो नुदोंनो बिथाङा। दा बेफोरखौ गासिखौबो केन्सेल खालामजोबनानै मोजां भाबै जायफ्रा मोननांगौ बिसोरखौ मोनहोनाय जागोन होननानै बिथाङा बुंदों। बेनिफ्राय हा पाट्टाखौ बिथाङा आयेननि मददजों होगोन होनदों आरो बेवहाय खामानि मावनायाव जाहाथे साख्रि आवलाफोरनि असुबिदा जाया बेखायनो बिथाङा रिटायार्ड जानाय साख्रिआवलाफोरखौबो बे खामानियाव बाहायगोन होननानै बुंदों। बेनिफ्राय उदालगुरियाव मिनि सेक्रेटारियेटखौ थाबैनो बिथाङा बेनि खामानिखौ आरम्भ खालामगोन होनदों। न' बिल्डिं जानांगौआथ' गोबाव सम लायो, बेखायनो बेनि आगोलनिफ्रायनो बिथाङा खामानिफोरखौ आरम्भ खालामगोन होनदों मिनि सेक्रेटारियेट उदालगुरिनिखौ। बेवहायबो बिथाङा बुंदों जिखुनु साख्रि आवलाफोरखौनो बिथाङा एडजास्ट खालामनानै बेवहाय मावहोनाय जागोन होनना बुंदों, डिस्ट्रिक्टनिखौ। बेनिफ्राय हायोबा नैबे सेक्रेटारियेटनिखौबो बिथाङा एडजास्ट खालामनानै मावहोगोन होननानै बुंदों। बेनिफ्राय बिथाङा बुंदों जे प्रमद बर' सरकारनि समाव जे टेन्डारफ्रा जादोंमोन लिगेल इलिगेल वार्क अर्डार जानायब्लाबो गासिबो केन्सेल खालामफिनजोब्बाय होननानै बिथाङा बुंदों। बेनिफ्राय सेन्ट्रेल सेलेक्सन बर्डखौबो प्रमद बर' सरकारनि समनिखौ बिथाङा डिजल्भ सिफायबाय होननानै बुंदों। बेनिफ्राय बावैसो साख्रि जे होदोंमोन प्रमद बर' सरकारा फरेस्ट डिपार्टमेन्ट, बेनिफ्राय VCDC सेक्रेटारि, बेनिफ्राय जा साख्रिफोर होदोंमोन बेफोराव इलिगेल दङब्ला होनदों बिथाङा, इलिगेल दङब्ला बेफोरो साख्रिफोरा बायजोबगोन आरो गोदानैसो होफिननाय जागोन होननानै बुंदों। दा बेफोरखौ मोजाङै नायबिजिरजोबनाय जागोन होननानै बुंदों। दा इलिगेल थानायफोरा बिदिबाथ' गिनांगौ थाहैबाय। बेनिफ्राय बिथाङा बुंबावदों जोंनि दिनाव जोंनि सरकाराव जोङो फिक्स पे साख्रि होदोंमोन। दा बिथांमोनहा प्रमद बर' सरकारनि 5 बोसोराव खनसेबो बेथन मोनाखै। फिक्स पे मोनग्रामोन बिथांमोनहा, फिक्स पे साख्रिमोन। दा बिथांमोननि 2.5 बोसोरनि बेथनखौ थाबैनो होनो नाजागोन होननानै बिथाङा बुंदों। आरो बे 100 crore जे बुंदों बिथाङा जे सेंग्रा सिख्लाफोरनो गाव आथिङाव गसंनो थाखाय बिथांमोननो सुजुग होनो होननानै बिथाङा जे रां मदद होगोन होनदों 100 कौटि। दा बे खामानियाथ' जाखागोन बेखौ बुंदों बिथाङा।